गुड इभिनिं गाइसमोन आं दा नै दंफैयो दुब्लि बारियाव आरोना आं गिबि खामानिखौ मावनो नागिरदों नै बोरमाखौ हगारग्रोनि बिनि उनाव नेक्स्ट खामानियाव थांगोन आं दा बोरमाखौ दसे एगारना होग्रोनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था आंनि बोरमाखौ एगारग्रोनि बिनि उनाव नेक्स्ट खामानिखौ खोन्थागासिनो आं नोंसोरनो दसे उनावनो बोरमा एगारग्रोनि आरोना बिनि थ' गाइस आं बोरमाखौ एगारखांबाय आरोना दानिया थांसै मेन खामानियाव बोरमाखौ एगारखांबाय ओइ माखासे इथिं थ' गाइस आं मोनफैबाय नै मेन खामानियाव नोंथांमोना नायलांबाय था नै आंनि मेन खामानिया बेनो आरोना लाफा खानो नागिरदों आङो गाबोन हाथायाव लांनो नै लाफा मैगं आरो इथिं दोङो मा दं नायनि बेफोर सब लाफा वाव नैबे मैथा गोखै फोरानना दोनदो आरोना बेगर जासिगोन इबो फोजासिगोन रानबायानो नै ओमफ्राय नियाव दङ अलकबि दरनैसो बारा नङा नैबे आरो दाङा ना मा होनो नै देरहांबायानो आरो इनिथिं दंमोन दुन्दिया गैला हाग्रा जाजोब्बाय फुनाबो होनाय जायासै नालाय बांद्राय आरो नैबे लाइमोन बिबार बारजोब्बाय नै आरो नैबे फालं नै बेखौबो लांनांगौ आरोना बिथिं अलकबि दङ बिथिं लाइ थ' बिदिब्ला आङो खानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था आं खानायखौ आंनाथ' केमेरामेनबो रावबो गैया आंना स्टेन्ड दंखायोलै स्टेन्डआव होनानै देखायगोन आरो नोंसोरनो ना नायलांबाय था लाफाया इनिफ्राय सुरु खालामसै आरोना गोलावखौसो खागोन बारा खाया आरो गाबोन नोंथांमोना बाजाराव थांबा माबायदि फाना नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेसे थाखायाव खै थाखायाव फानो खै थाखायाव फाना नोंथांमोना खोनानो मोनगोन बा नुनो मोनगोन सोर बायदि मानसिया लायो ना जिलाइ जिथा गाननाया लायो ना मालदार गाननाया लायो माबा गाननायफोर लायो नोंथांमोना नायलांबाय था आरोना गाबोन हाग्राफोरखौनो बाय फुना होबायलां बेफोर लाफा मैगं जानांगौमोन आयु खम थाखा मोनसिगौमोनलै बेफोर लाफा मैगं जानायमोनबा थाखायानो थाखा जासिगौमोन खयथ' लोगोफोर नै आं लाफा हानोसै थ' गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि खाना लाग्रोनोसै आरोना दसे दोनथ'नोसै दायो देखायलायनोसैलाय आरो आं तारातारि खानोसै आरो दै गाज्रि मोना दे बाबुमोन दे थ' गाइसमोन आंनि लाफा खानोसै आरोना नि उनाव लखबनानै दोनथ'नोसै आङो
तो गाइसमोन आङो लाफाखौ खाग्रोजोबना लानोसै आरोना नोंथांमोना दसे नेथ'दो आं दा खाखांनानै नोंथांमोननो देखायगोन इनि मेरला दंबावसो आरोना खानो ओंखायनो दसे आं तारतारि बाय खाना लानोसै बिनि उनाव खाखांनानै न'आव थांनोसै समाव खिथिगोन आं नोंसोरनो टेनसन खालामना लोगोफोर टेनसन खालामना आंनि खाना लाग्रोनि लाफाफोरखौ इनिथिंबो दंबावो स' गाइस आं लाफाखौ खाखांबाय नै इनि बुरजामानो जाबाय आरोना माखासे खाबाय आरो माखासे ओरैनो खाना लाबाय न'आव खायनोसै होननानै थ' नोंथांमोना नायलांबाय था आरो नुनो मोनबावगोन गाबोन बाजाराव थांनाय नै इसेबां गिदिर आरोना लाफा मुथाया नै बाजाराव फाननाय मानायफोरखौ नुगोन आरो नै मोनाबिलि समाव आंथ' मा बांसिन भिडिअ'लाबो मिथिखायो नोंथांमोना आं बे बुस्थुआव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाथ' दसे उनावनो नै बुस्थुखौ लाग्रोनि आं थांनोसै आरोना बेयावनो थाथ'थ' लाफाया आं थांना फैग्रोनि थ' नोंथांमोना नायलांबाय था नै आं थांनोसै आरोना स' गाइस नैबेनो आरोना निखौ सानो थांनि आङो आइयाव आरोना नैथिं माइ गायनाय थांगासिनो बारलांसै इथिं होलांसै आइनियावनो ओइनिथिं बारलांनो आरोना स' गाइस आं नै लामायाव जायगायाव मोनफैबाय आरोना नै बेयावनो सागोन आरो आं बिथिं नायग्रोनि र' बेयावनो सागोन आरोना नोंथांमोना नायलांबायलै था बेयावनो सानोसै बेयावनो सागोन थ' बिदिब्ला भिडिअ'खौ आं लांबाय थानि बेयावनो सागोन आरोना नै नोंसिनियाव मोनसे सागोन बेयाव नियाव मोनसे सानि निखिनाव मोनसे सानि आरोना निखिनाव थ' बिदिब्ला आंनि केमेरामेन गैयाना स' गाइस नियाव मोनसे आरोना नै बेखौ ओरै खाना होयो जाहाथे बुद्रुलांनो हायि सिङाव दङ आरो मालानि नै जायनो फैयो खेलटेप मानसि फैबाबो खेलटेप थौ खुलिगारबा नाङोनो बेखायनो आं बेयाव साबाय आरो मा नाङो मा फैयो नि लामा बिथिं ओरै थांनाय लामायाथ' जायगाथ' डेन्जारखानि नियाव मोनसे साबाय थ' बिदिब्ला आरो मोनसे दंबावो थ' लेट्स गो स' गाइस बेफोरखौ सानो माबा माबि सानो थाखाय नै बेफोरखौ नांगौ जायो आरोना नै
आं लागासिनो थ' नोंथांमोना नायलांबाय था आरो नै नियाव मोनसे होनसै आरो आंना बेयावनो मोनसे होगोन नियाव बे जायगायाव मोनसे होगोन आरो नियाव बेनिथिं फैगोन आरो बे नांबा नांबाय नाङाबा गैया थ' बिदिब्ला आं दोनथ'नोसै आरो ना आंना केमेरामेनबो गैया बेयावनो मोनसे होनसै आरो नियाव नै बेयावनो होगोन नियाव स' गाइसमोन नै नियाव मोनसे होबाय आरो ना नियाव मोनसेनि बिथिं ओरै गाबोन फुङाव नुनो मोनगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो थागोन आरो ना गाबोन फुङाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आरो लोगोसे बाजाराव थांनाय आं दहाय लाफाखादोंमोन आं नोंथांमोननो देखायखादोंमोन दा बेखौ लोगोसे गासैखौबो नुनो मोनगोन भिडिअआ इन्टारेस्टेड बा नायनानै मोजां मोनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम नै जोंना दालाङा सराइघाट दालां बिथिंनो थांनांगौ फैनांगौ बिथिं आरो मा खारो बिथिं कलटप थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नाय मोजां मोनदोंबा खोथा गैया थुनानै होखागोन नङा होमबा दे बिदिब्ला गुड नाइट गुड मर्निं गाइसमोन फैलायबाय दिनै नेक्स्ट डे आरो ना फुं आं दा नै फाननायनो फैदों नोंथांमोना नायलांबाय था थांगासिनो आरो ना नै दा गुसु थान्दा खुवा खुजोबदों नै वाव बिदिब्ला मेन जायगायाव थांग्रोनि नोंथांमोना थ'फाबाय था लेट्स गो जायगायावथ' मोनफैबाय नांदोंना नाङाखै नायनोसै जायगायाव मोनफैबाय आरो ना नाङाखै माथो ओइ गंसेखौ नायनो होनद्रा आरो उनि खियानो दोंनाय थेवब्लाबो नांबावाखैसो बिदि थांद्रा थगाय जासिगोन सेस बेबो नांदोंना नाङाखैलै थांनि Oh my god, बेबो नाङाखै माथो बिदिब्ला गंसेबो नाङासै आरो ना बेखौ दायो बेलासि साफिनगोन आं दा बेखौ लाना थांथ'नोसै आरो ना नोंथांमोना नायलांबाय था जोबाखै भिडिअ आरो दंबावो आङो बाजाराव थांनानै मैगं फाननाय मानाय बेफोरखौबो दंबावोथ' मैयानि खोन्थाखादोंमोन नोंथांमोना नायलांबाय था थ' बेखिनियानो आरो ना मा खालामनो उपाय गैया नाङाबा नै जायगायाथ' डेन्जार बोरैखा थ' बिदिब्ला थांसै दायो माबा थांबा लोगो मोनगोन नोंथांमोनखौ दे बिदिब्ला बाय बाय दा आं दा बाजाराव मोनफैबाय नै लाफा फानगासिनो आरो ना बिथिं आलु दखान माबा माबि बिथिं नै साहा दखानफोरा दासो फैदो दा देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय था गाइस नै बाजारा काम गैया आरो ना एकदम नाङाखै मालफोरानो नै बायल'सो नांदों आरो ना मुथानै मुथाथाम बे एसे दंबावो नोंथांमोना नायनो हागोन नै बाजार आरो ना स' गाइस नै जोबहांबायानो आरो ना मानसिफ्राबो नै जोबहांबाय मानसिफ्राबो सेरें बेरें दिनै बारा मानसि गैखाया नै आंना गुरसि लाफा बानलु खबराय दंबावो पानिलावा नांजोब्बाय दसे उनावनो थांनो जासिगोन आरो ना थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस नै जाबाय आरो ना थांसै साइकेलानि मालफोरा गैला थांसै गयिं